गिबियावनो खुलुमबाय जोङो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनि जिहेतु जोङो बैसागु फोरबो आफादा देग्लाय 7-8-9 मे दाननि सानथामनि हाबाफारिखौ लानानै देग्लाय जोङो एस.बि. बर' गोजौ आरो गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जोङो गाजा गोमजायै खुंनो लादों आरो लोगोसे जोङो जोंनिनो बे सानथामनि हाबाफारिजों लोगोसे दिनै जोबथा दिन बेवहाय जोंहा हारिमु बिलिफां लानाय जादों। बेवहाय जोंहा नितामनि बर' बिथांजोखौबो जोङो लेंहरनाय जादों। बिथाङा माने फैखाबाय। दा जोङो गासैबो ओनसोलनि रायजो राजाखौ मोनसे खावलायनाय जोंनि बे सानथामनि हाबाफारियाव मोनफ्रोमबो आयदायाव बाहागो लादों आरो बे बाहागो लानानै दिनैनि बे जोबथा सानावहाय गेवलां मेलजों लोगोसे जोङो माखासे जिहेतु जोङो आयदा लादोंमोन बिथांमोनहा दिनै बान्था मोनदोंमोन। बे बान्थाफोरखौ जोङो राननाय थि खालामनाय जादों। जाय जोंनि उथिबोनाय जानाखि जाखांफुनाय सेंग्रा सिख्ला आरो लोगोसे उन्दै गथ'फोर आरो लोगोसे दामजु दामनाय खाम दामनाय सिफुं सुनाय सेरजा सुनाय बेफोर गासिबखौबो आयदायाव जोङो दिनै बेवहाय बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोन्दों। जोबोद मोजां जादों आरो लोगोसे जोंनि उन्दै उन्दै गथ'फ्रा इयुनाव जोङो मोजाङै मोजां आरो बेवहाय सानजारि नोगोर बैसागु फोरबोआ आरोबाव मोजाङै जों खुंनायखौ जों साबायखर बावनो हायो। मा होनदोंमोन जोङो दिनै 9 अक्ट' गाबोन 10 अक्ट'निफ्राय सरकारि जिहेतु जोंनो मोनसे फोसावनाय होदों। जोङो गाबोननिफ्राय जोंहा जोबोद गोजोननाय मोन्दों। जायनि समावहाय जोङो दिनै 9 अक्ट'आवनो जोंहा सानजारि नोगोर बैसागु फोरबोआ दिनै सानथामनि हाबाफारिजों जोङो मोजाङै मोजां जोङो खुंफुंनो हासिगोन। गाबोननि समनिफ्राय हयथ' मोनफ्रोमबो आसामाव हयथ' बेबायदि सुबिदाखौ मोननो हानाय जानाय नङा। बेखौ जोंनि मैखोम मन्थ्रिया जोंखौ फोसावनाय जों मिथिनो मोन्दों। जोङो साबायखर बावबाय जिहेथु जोंनि सानथामनि हाबाफारिया मोजां जाफुंलायनायनि थाखाय। मोनसे गोजोनथाव खौरां। कारिगावनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइगंफुरि गामिनि माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुला HS फार्स्ट इयारनि थाखाय बेसेन नाङै मुं थिसननाय आरो फर्म बिलाइनाया सोलिगासिनो दं। बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय इंलिश, बड' एबा MIL इक'नमिक्स, एजुकेसन, एडभान्स बड', हिस्ट्रि, पलिटिकेल साइन्स आरो अल टि इंलिश गासैबो आयदाखौ मोननो हागोन। आरो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' मोन्नैबो बिजों थागोन। लोगोसे बे फरायसालियाव हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेलनि फेसिलिटिबो दं। नोंथाङा जुदि नोंथांनि गथ'खौ HS फार्स्ट इयारनि थाखाय गोदान मुं थिसननो सानदों अब्ला मानोथो गोबाव खालामनो? थाबैनो बे माइगं बाथौ फरायसालि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव बेसेन होनाङा जासे मुं थिसनहैदो। आबुङै मिथिनो थाखाय 8011394710 एबा 8133845456 नङाब्ला 7638023455 नैबे जानबुं नाम्बाराव फन खालामना खौरां लाहरनो हागोन।